from दैयाव फैनानै टपला बाटि लानानै फैनो हागोन नालाय इयाव गया गोथौखालै माबायदि लोमजोबथारदोंलै गामिया ना है ला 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 नाव दोंना गैयालै नाव नांथारगौ जादोंलै माथो बा सिलिन्डारा इनो दैयाव गोदावजोबना दं कलेजानावलाय डिउटि मेन फैदो जोङो डिउटिनिफ्राय बबाव दं दा आं कलगासिबो दोङो कलगासिनिफ्राय पाठसालायाव दंफैयो जालाव पाठसालानिफ्रायबोथ' खया लागै दै खोमा हाव जों बिरना फैदों ना बाय लोमजोबथारबायलै माथो अलप लोमबाथ' गैलानो माथो बहा थांदों नोंसोरो आबिलानाव दे सिमला जायाखै ना दे थांना फै मा खालामनो गथ' गथाय लाना थांदो बे दै बानायाव थानानै मा खालामदो दा तेरेबिन नैलै जन्था गालायना फैदो नै दैयाव माबायदि मोनदों नोंसोर दै बानायाव मोजां मोनदों इसोरा दासो थांना मा खालामनो नुबायदों थांना फै इयाव दै गोजाना थाना लाब गैया इयाव बाबु मा खालामदों नों इयाव साथादो दै दिखांदो दे लोमजायालै माबायदि जागोनलै ओरैबालाय मिथियालै दिनै न' मोननाया ओरैनो थांनांसिगोन नामा न'आव आलासि न'आव दिनै ओरैनो थांबाय थानांसिगोन नामा मिथियालै गारिया दिखौ इसा नाम दोरोजोब्बायलै दाथ' दिहुननोबो हानाय नंला इखो मबाइल डाउन होबानो थिग जागोन बेनिफ्राय टपला दिखांनो हायाखै नामा ओइ दासो फेल खालामदोलै ओइ 2004 जादोंमोन लोमाखैमोन दा माबायदि बरिया जानाय बुस्थुबा जों हास'नो हागोन दे गुसुङै लांनाङा फानसौदों नामालै बे 2 घन्टा खुसकारि आइलि पानि बा घन्टा मोननै थाबायबाय माथो दैयाव मब्ला न' मोनहैबावगोनलै ओइनो ट्रेक्टरा दैयाव गोरोबजोबना दङ
ओइ फेल खालामबायदोंलै तेरे दिन सिया जाए ना बानपानी रे बानपानी बाबुरा गोथौखा न फिनदासो जाखायोआनो मथा मथि मा जाबावगोन मा जुरोदोलै गलांगोन पासे ओइ फिदिंनाय बिफाङाव खुन्दायना होयो माबाय बिफाङाव ini ya sih mari tuh yo hafna moza mundo mana moza mana kai boria hei malah ekta lega kena dengar tuh wah boria ini pial kalam dan naiknya legapura legapura apa be boya pial kalam tuh li मोनथाम मोनब्रै दे नासिनदो नांलायालै हमिखै दे गब्लाबा दानफेरना मोनदोंमोन ओइ पसर दांना जोंनिसो उखुन्दायनाव आलासिनो ओइ नै फेल नारदोलै फेल नारदो इसे हाबायदो दे जों हाफायाखै रिसिप गिदिंनांगौमोन बरिया फेल खालामदोलै नांगौ फेल नङाबा दिगदारानो दे फेल नांगौ दे या थकसायना हो जागोन दे दे आरो कासुमत जाबाय बरिया नैले जन्था गाननानै फेल' गाखोदो जात्रा खालामदोब्रा बाय ओइनो बिथोरावबो नावना फेल नारबाय दं मालाय माथो बिल्डिं जाजोब्बायलै न' गामियालाय हो इयाव न'नि नुबाय माथो फेलखौ दोनना फैबाय जों हो बिल्डिं जाजोब्बायानो माथो गामियाबोलाय डेभेलप जाजोब्बाय माथो बहुत दिगदार बेथ'लै हाग्रा गेजेर गारि फिथा जाजोब्बाय माथोलै काब्लियारि दिखांना लांबाय थानांसिगोन होनबा नोङो हो आरो 1 घन्टासो नांगौगोन ना न' मोनहैनो होमबा बेसे हो आधा घन्टा होमबा आं मोनहैग्रोगोन ना बावो जन्थाया पुरा 2 घन्टा सिबाय ला बानपानी है बानपानी mana सायदो मादै दे मोजां जादो दे दै बानादो ना जायाबा मा जानो न दे थिगैनो दोङो दे
Au isa tractor sound oंखाम ओरि संदो दिखौ बरिया माथो wah बरिया बरिया मोजां जादों hai साइकेलखौ माबायदि आलायनानै दोनखो इगोन दिखांलानै र' मजा आलायनानै दोनलि Nangis saya kalau dikenal lagi. Ini nanya saya kalau siapa marah dia lain nanti indas. Eh? Oh abang nude mana belum doi janai? Deh tigin deh. दंखला लोमजुलांबाय नो गोननायालासे फैबायानो दंखला मिसासो दै लोंनाया दैया गैया जाजोबबाय जोंनिया ले abe Ura nolak sirin थाबायना थांनांसिगोन नामालै हो बोरि गोरान मोनला नामा मिसालै रायजो जानाया मिसा मा जागोन ओरैनो दैदोनो दै थांबाय थानांसिगोन माथो न'आलासि बा पुरा पाठसालानिफ्रायनो दै मोनबोबाय माथो बापाव एफोरबायसाबा माबायदि जानोलै ayo bel खालामदो दे बरिया ओइ भाराया बेसे जागोन माबानिया नावनि भाराया बेसे जागोनलै दे la सेस जाजोबबाय गोदोजोबदो बर'फोरा बापाव हांसोसोदों ना मासोदोंबा मन्टुला नायनोमोन ना हो मन्टुआ दंना गैया दे रेकर्डखौ दानदो नायबा दंखलानो गैथारला बहुद दै लोंबाय दों बहुद दै लोंबाय दों मानसिफोरा दे एसानिखौ मिनजा दुदैया भिटा गोथौ भिटाखौ गोजौथार खानायखाय जादो दै आं नंगौआनो ओइ मा लांफानो नोङो इये मिसालै दे एगारना हो नांथादो औवा थाइनायानो नांथाना थां दैनियाव बा दैया जोबनो थांला हलि
पानी हो गया रे पानी औवाबारियाव दाबो न' मोननोनो थांलालै माथो दासो देखाफारा बारबोबाय माथो दा होमबा खानैबो हारसिं जासिगोन जोंनिया La. Bapura माबा जुथाबायलै न दै बानाया एबारनो हाइस न दे मा खालामनानै फैनो लागा फैसिगोन आरो न हमथानाथ' लाखिनो हाया ना इखो खाननैयाव दैया राननायबा मोजां जागौमोनलै न गाबोन खानसे समनि खानसे थांनोसैलै अखा हायाबानो रानगौमोन दा अखा हाबाय थाबालाय बहा राननो न ओइ नोंसिना फेलाबो जाखादोंनो अ बोना लाबोदो बुस्थुआ दा बोरि गोरान मोनला नामा दसेबो बोरि गोरान मोनथारला नामा फैयो खालि दै मोनलानोथ' दैयानो दै गोजा जाजोब्बाय माथो दैयानो दैनो मालाय जिगाबखौ माबायदि लाबोदों दिखांनो हालिया ओइ नै फेल बोना लाबोदों लोगोफोरा मालाय नावनि भाराया बेसे नोंसिना 40 थाखा बा जोंखौ लांनो हागोन न'आलासि लांनो हागोन हानाय नङा होमबा जागोन दे थाबायनानै थांनांसिगोन उपाय गैया हो दासो बानायदो अ खानासो लाबोदो दे बफि बांनो र' भुल जाबाय बेनो मालाय फेल खालामदोंलै लोगोफोरा दे बाय नांगौ दे फेल औ नों सेन्देलखौ आखायाव आलायना लाबोदो सेन्देलखौ आखायाव आलायना लाबोदो जोंनिया नायनै दाबो सेन्देल जन्था दोङो आङो हायो गोदान नामा सब दैयानो दैलै माथो जहा जायगा इतना ही सब दै
नायाबो अयथासार मोनथारदोंलै न' नाफोराबो मोजां मोनदोंलै नाफोराबो मोजां मोनदों दै गोदानदो न' पुरा खारथिंलायबाय नोंसोरो आइया दिखांना ला न'आ लासै लांनो हागोन दारै हो दा नोंनिया इखिजाबो थांबाबो गोजान इखिजा थांबाबो गोजान दा बोरि गोरान मोनला माथो जोंलाय आंल' मोनगोन न दलंखो दैयानो जोबनो थांला न' मोनबा खालामगोन थ'